खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जों BTC Co-Ordination Committee अल आसाम ट्राइबेल संघ BTC मोनसे फोनांजाब आफाद ट्राइबेल संघआ तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि बानजायनायाव मोनसे मावफुं मेल जों जिरायो। BTC नि 10टा जिल्ला ट्राइबेल संघआ ज' जानानै जोंनि कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ मोनसेल' आयदा लानानै मोनसेल' एजेन्डा लानानै जों बेखौ मोजां रोखोम सावरायनाय जाबाय। बे एजेन्डायानो जादों जे BTC सरकारनिफ्राय टार्मेल पावार प्लान्ट प्रोजेक्ट खालामनो थाखाय APDCL नो जेनाखि हा एलटमेन्ट होनाय हा हगारनाय बिनि सायाव दिनैनि बे जोंनि BTC कोअर्डिनेशन ट्राइबेल संघनि मेलनि गाहाय एजेन्डा बेनो। दा बेवहाय जोंनि बाथ्रा बेनो टार्मेल पावार प्लान्ट बे प्रोजेक्टखौ खालामनायाव जों एसेबां माने जेनेबा जोंनि ट्राइबेल संघनिफ्राय जों हेंथा हाला। जुदि बे टार्मेल पावार प्लान्ट प्रोजेक्टखौ BTC आव खालामनानै जुदि जोंनि BTC सरकारा जुदि रेभिनिउ मोनोब्ला बेनिफ्राय जुदि माबा मोनसे बेनिफिट फैयोबा एबा BTC बासि जोंनि थागिबि बर' एबा ट्राइबेल रायजो राजाफ्रा जुदि बेनिफ्राय माबा मोनसे प्रफिट बा बेनिफिट जायोबा मोजां मुलाम्फा जायोबा बेनि थाखाय जों हेंथा होआ। नाथाय बेवहाय रायजो जानाय जोंनि थागिबि मानसिफोर जेरै बर' एबा ट्राइबेल मानसिफोर बिथांमोनखौ जिहेतु उच्छेद खालायनांगोन एभिक्सन खालायनांगोन। बे एभिक्सननि क्षतिपूरणखौ जोंनि बर' एबा ट्राइबेल मानसिफोर जायनाखि एभिक्सन खालामजागोन बिथांमोननि नांगौ बायदि क्षतिपूरणखौ होनांगोन BTC सरकारा आरो बिथांमोननो थानो थाखाय मोजां जायगा मोजां न' बां आरो मोनसे रैखाथि गोनां थासारि सोरजिनानै होनांगोन BTC सरकारा। नाथाय जोंनि आपत्तिया नैबेयावसो बे थावनियाव जेरावनाखि बे प्लान्टखौ बसायगोन बेवहाय जायनाखि नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर दंमोन नन बनाफाइड मानसिफोर दंमोन जोङो हारिनि जातिनि नामखौ मख'वा बिथांमोनखौ बे जायगानिफ्राय बोखारनानै गुबुन जायगायाव दोनहैनायनि नामाव BTC सरकारा जि बेबस्था लादों जेनाखि एरेन्जमेन्ट खालामदों बिथांमोननो हा हगारनाय न' बां लुना होनो नागिरनाय बिथांमोननो बेहाय गोदानै संस्थापन खालामनो नागिरनाय बेवहाय जोङो गोख्रों आपत्ति दं ट्राइबेल संघआ। जाय बिथांमोनखौ BTC सरकारा दिनै गुबुन मोनसे जायगायाव जयै दोनहैनो नागिरदों न' बां लुना होनो नागिरदों सुजुग सुबिदा होनो नागिरदों बिथांमोना BTC नि मानसि नङा। बिथांमोना BTC नि बाहेरानिफ्राय फैनाय मानसि बिथांमोना BTC आव जेबो डकुमेन्ट्स गैया। बे बुंनो थाङोबा बिथांमोना बहिरागत बिथांमोना डकुमेन्ट्स BTC नि बाहेरानि मानसि बिथांमोननो जे BTC सरकारा बेनिफ्राय बोखारनानै इभिक्सननि नामाव बिथांमोननो जे सुबिदा होनो नागिरदों बेवहाय जोङो गोख्रों जों हेंथा होगोन। बिथांमोनहा BTC नि बाहेरानि बबे जिल्लानिफ्राय फैदोंमोन सोरबा बरपेटा सोरबा नगाव सोरबा हजाइनिफ्राय बिथांमोना फैदों बिथांमोना BTC नि बाहेराव गावनि जायगायाव थांफिननांगौ आरो बिथांमोनखौ होखारहरनांगौ। नाथाय BTC सरकारा मानि सार्थआव बे नन बनाफाइड नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरखौ जाय मानसिफोरा BTC नि नंथारा BTC आवनो दोनफिननो थाखाय बिथांमोनखौ मोजां बेबस्था खालामनानै दं जों बिनि हेंथा होयो। लोगोसे बे टार्मेल पावार प्लान्टआव बे प्रजेक्टआव जोंनि BTC नि ट्राइबेल मानसिफ्रा ट्राइबेल सुबुंफ्रा स्किलानो जाथों बा नन स्किलानो जाथों स्किल गोनाङाबो नन स्किलाबो बेवहाय माने संस्थापनखौ मोननांगौ बेवहाय माने थिसनजानांगौ थांना थानायनि राहाखौ मोननांगौ आरो बे राहाया जोंनि ट्राइबेल मानसिया बर' एबा ट्राइबेल मानसिया बेवहाय 75% माने इमप्लयि जानांगौ बेबस्था जानांगौ आरो बाखि 25%आ बेवहाय माने जोंनि नन ट्राइबेल मानसिफोरनो बे सुबिदाखौ होनाय जाथों। किन्तु 75% मा होनो 75 जौखोन्दो जोंनि बर' एबा ट्राइबेल मानसिफोरनो बेवहाय माने साख्रि बाख्रियाव थिसननांगौ। बेवहाय स्किल गोनां मानसियाल' मोनगोन नन स्किलफ्रा मोननाय नङा बे बाथ्रा नङा। स्किल गोनांनो जाय बिबानाव जाय माबायाव दङ बेवहाय स्किल गोनांनो होनांगोन आरो स्किल गैयि मानसिफोरनोबो बिभिन्न श्रेणियाव पदबियाव बिथांमोननो थिसननांगोन एपइन्टमेन्ट होनांगोन। जों बेखौ खावलायो आरो मोनसे खोथा BTC आव जोबनो गैयै
लक्ष लक्ष बिघा हाया इलिगेल एनक्रोचारफ्रा एनक्रोच खालामनानै दङ बेदखल खालामनानै दं बे बेदखलखौ जों ट्राइबेल संघनिफ्राय BTR कोअर्डिनेशन ट्राइबेल संघनिफ्राय गोबांखाय जों मेमोरेन्डाम होबोबाय दाबि होबोबाय जों धरना होबोबाय नाथाय BTC सरकारा दिनैसिम एबेक्सन खालामाखै होमब्ला एकमात्र भटनि सार्थआव भट बेंकनि सार्थआव बिदेशिफोरखौ जाय मानसिफ्रानाखि इलिगेल भाबै लक्ष लक्ष हाखौ दखल खालामनानै दं जोंनि गेजेराव गाज्रि थासारि सोरजिनानै दङ बिथांमोनखौ बिदिनो दोनजोबनानै लाय होनानै जोंनि 6 शेड्युलनि मोनथायखौ BTCनि ट्राइबेल बेलेगनि मोनथायखौ फोजोबस्रांगोन नामा BTC सरकारा बेयो जों ट्राइबेल संघआ जोबोद दुखु फोरमायो जों बाहाय जों धिक्कार बिनि थाखाय जों BTC सरकारखौ जों खावलायदों सानफिननानै जाहाथे इलिगेल एनक्रोचारफोरखौ बेबायदि भटनि सार्थआव लाय होआलासिनो जिहेतु हाइकर्टनि अर्डार दंखायो बिजिरसालिनि मानगोनां बिजिरसालिनि अर्डारखौ बिथा खालामनानै गोख्रैनो ट्राइबेल बेलेन ब्लकआव जेसेबां इलिगेल एनक्रोचार दं लोगोसे फरेस्टआव जेसेबां इलिगेल एनक्रोचार दं बिथांमोनखौ एभेक्सन खालामथारनांगौ आरो जाय लिगेल पार्सन जाय बनाफाइड बिथांमोननो हानि मोनथायखौ होनांगौ बेखौनो बुंनाय जाबाय गोजोन्थों।